दिनै जि हरिसिङायाव 24थि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङैहाय फुटबल चेम्पियनशिप जादों आरो बेवहाय जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां बिथां जोहोलावनि मुङै जे दिनै बेवहाय 24थि खेब हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो दखरा आफादा बेखौ खुंफुंदों आरो बेबायदि मोनसे गोथार थांखिजों खुंफुंनायनि जे मोनसे राहा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोरो आरो दिनै जाय समाव बिथांमोना गोबाव सम बेखौ सामलायबोनायजों लोगोसे जा बेवहाय जिहेतु गोबां गेलेगिरि बिथांमोना गोबां क्लाब आरो बायदि जायगानिफ्राय फैनानै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैनो हायो आरो बेबायदि मोनसे अल इन्डिया जि फुटबल चेम्पियनशिप बिथांमोना खुंबाय आरो बे जोहोलाव बालिराम बर'नि मुङै आरो बिथां जोहोलावनि मुंजों लोगोसे बर' माहारिनि माहारियारि बाद आरो बर' हारिनि बेवहाय आइडेन्टिटिजों लोगोसे थांनानै थानाय जों गासैबो बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारिफोर दिनै जोङो बेवहाय बिदा फंबायनि मोनसे नेरसोनजों जोङो खौसेयै मोनसे दावगालांनायनि नेरसोन हिसाबै बे जिहेतु मोनसे चेम्पियनशिपा जादों आरो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो जे बेबायदि माखासे गोथार थांखिजोंनो जोङो हारि गायसननाय माहारि गायसननाय आरो गेलेगिरिफोरनि इयुननि थाखाय मोजां मोनसे खाबुनि थाखाय बिथांमोना अराय सम जाहाथे गावबागावनि गोसो जानानै गेलेनाय आरो लोगोसे गेलेगिरिनि महरै बिथांमोना जिउ राहा लामायाव जायगा मोननो हायो बिनि थाखाय जोङो आर'ज गाबो आरो बेजों लोगोसे जोङो खावलायनो लुबैयो जे आथिखाल गोबां लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिथांमोना गोसो जानानै लैहोर लैहोर बेबायदि गेलेनाय फारसे गोसो बोजबनाय जायो आरो लोगोसे बिथांमोना गाव गावनि गेलेनायाव फुटबलानो जा काबादियानो जा गोबां जाहाथे बिथांमोना खाबु लानांगौ मानोना जोंनि समाजाव दिनै ड्राग्स जौ जुवा बायदि समाज बेरेखा थासारिखौ गैया खालामनो थाखायबो गेलेनायनि गेजेरजों समाज दानायाव आरो माहारि सोरजिनायाव रांखान्थि सोरजिनायाव बयबो बाहागो जानो हायो मानोना फुटबल गेलेगिरिनि गेलेनाया फोथारावनो जोबनानै थाङाखै बिथांमोना फोथारनि बाहेरायावबो साफा साफा राफोद सुबुं दोन हिसाबै दिनै साख्रि मावनाय आरो बायदिसिना फिल्डआव बिथांमोना गावबागावनि गोसोजों स्पेशलाइजेसनाव खामानि मावनाय दा बेबायदि माखासे खाबु मोननो हादों दा बिनि थाखायनो दिनै जि थांनानै थानाय जों सुबुंफोरनि जि नाजानायाव आरो हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन दखरा एबसु आरो बयबो उदालगुरिबासिनि जाय बिथांमोना दिनै बेबायदि गोबां चेम्पियनशिपजों लोगोसे बेबायदि थुलुंगाथाव माखासे हाबाफारिफोरखौ अराय सम खालामबाय थानो हाथों आरो मिजिंथियो जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै बेबायदिनो हरिसिङा हालामनिफ्राय अराय सम फुटबलनि बेबायदि साफा साफा चेम्पियन आरो बेबायदि टीम्सफ्रा जाहाथे अराय सम मोजाङै मोजां बाहागो लानानै जाफुंसार जालांनो हायो बे मिजिंखौ लाखिनानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखिनिखौनो फोरमायबाय दिनै जुदि माने स्पर्ट्सखौ जुदि फोजौखाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादानो फोजौखांगोन नाथाय दिनैसिम खिन्थु माने गोजौ खोथाखौ खालामनो थाखाय सासेबो माने मोजां कचिं लानायफोरखौ बेनि थाखाय सरकारनि फारसे माबाफोर दिनै जोङो मिथिगौ जोंनि बड'लेण्ड हालामाव जोंहा गोबां बेबायदि गिदिर गिदिर चेम्पियनशिप खेला जायो नाथाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय फोरोंनायनि बेलायाव जोङो दिनै मोनदांथिदों जे जोंनियाव कचनि अभाब जानानै दङ दा बेखौ लानानै बिटिआर सरकारानो जा आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ सरकार फारसेनिफ्राय बिथांमोना हानायसेबां कच सोरजिनो थाखाय बिथांमोना सांग्रांथियाव फैनांगौ आरो कच बिथांमोना लाबोनो होनांगौ आरो लोगोसे जों खावलायगोन जाय बिथांमोना फिजिकेल इडुकेसनजों मास्टार्स डिग्री लानाय बेचेलर्स डिग्री लानाय आरो बायदि इन्टारेस्टजों बिथांमोना गुबुन गुबुन स्पर्ट्सनि कर्स लानायनि गेजेराव जाहाथे बिथांमोना कच जानायनि थाखाय माखासे लाइमोनफ्रा इन्टारेस्टेडफ्रा कर्स लानो ओंखारलाङो मानोना गोबां दिनै गेलेगिरिनि गेजेरावनो जोंनो बांसिनै कचनि आंखाल जानानै दङ दा बेनिखायनो राफोद गेलेगिरि सोरजिनो थाखाय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो फुटबल क्लाब मोनसे बड'फानि मुङै जेखौ खालामदों बेवहायबो जिहेतु जोङो कचनि आंखालाव सरकारनिफ्राय मदद लानो गोनां जादों दा बेनिखायनो दिनै जोङो मिजिंथियो जाहाथे उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै आन्डार 13निफ्राय जागायनानै जिबादि मोनसे एक्सपिरियेन्स दिनै जोंनि हारियाव दङ बिथांमोना थारैनो गोबां माने इन्टारेस्टेड आरो गोरों टेलेन्ट दङ फुटबलाव एसे मदद मोनोब्ला कचिं मोनोब्ला थारैनो बिथांमोना जाफुंसार गेलेगिरि जानायनि महरखौ लानो हायो 24थि जोहोलाव अल इन्डिया फुटबल गल्ड काप चेम्पियनशिप बेखौ जागायजेनबाय दिनैनि बाहागो लादों बेयाव गेलेजेनगिरि हिसाबै निउ मडेल फार्सेस आरो हरिसिङा स्पर्ट्स एसोसिएशन बेयो दायो गेलेगासिनो दङ जोङो बेखौनो मिजिंथिदों अल इन्डिया जि जोहोलाव बालिराम
गल्ड काप चेम्पियनशिपनि बिमुं होनानै जोङो गेलेहोनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय बेबायदि मोजां मोजां गेलेगिरि दिहुननायनि सिमां दङ आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव दिनैसिम बेबायदि गेलेगिरि ओंखारगासिनो दङ आरो बेबायदिनो उननि बिथिङावबो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे मोजां फुटबल गेलेनानै जोंनि अल इन्डिया लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव बेबायदि गेलेहैनो हानाय जोंहा मिजिं दङ आरो जि जोंनि जोहोलाव बालिरामनि आइडिय'ल'जि बेखौ लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बा जोंनि उननि जेनेरेसन बिनि मुंखौ लानानै जोंनि ओनसोलावबो बेबायदि मोजां लिडार जोङो जाहाथे क्रियेट खालामबावनो हायो बा बेखौ नुनानै सोलोंनानै मोजां दैदेनगिरि जानो हायो बेखौ सिमां नुनानै जोङो जोंनि हरसिंगा ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल महलनि रायजो राजा बे जोहोलाव बालिराम गल्ड काप चेम्पियनशिप होनायखौ नाजाबोगासिनो आरो दिनैसिम 24थि जोङो लाबोबाय फैगोन बोसोराव सिलभार जुबलि जागोन बेखौबो जोङो मोजाङै खुंफुंगोन बा खुंफुंलांगोन होननानै मिजिंथिनानै जोङो साखाफारा जागासिनो दङ बेसांखिनियानो गेलेनाय हिसाबै बबे बबे टिमा बाहागो गेलेनाय हिसाबै क'क्राझार जथाइ क्लाब आरो चिरां दुवार आरो बेबायदिनो शिलंनिफ्राय मोनसे टिम दङ जोंनि उदालगुरिनिफ्राय निउ मडेल आरो हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएसन आरो बेजों लोगोसे गुवाहाटीनिफ्रायबो डाइनाम' क्लाब बेबायदिनो जोङो 9टा टिमखौ जोङो देग्लाय होनाय जादों बान्था हिसाबै जोङो बिसोरखौ इनभाइटेसन हिसाबै हांख्रायनाय जायो गेम मानि हिसाबै जोङो हरनाय जायो आरो बेबायदिनो फाइनेलाव जोङो बेबायदि 30,000 आरो 25,000 बिदि होनाय जायो बिखेखै जों नुबाय जोङो लाइमोनफोरा जिहेतु गेलेनायनिफ्राय मोनसे जानगारावसो थांबाय थानो थाखाय दा बेनि थाखाय लाइमोनफोरनि बेखौथ' जों नुनो मोनदों नाथाय माखासे लाइमोनफोरा जानगाराव थांदोंब्लाबो जोंनि ओनसोलाव जोङो बेबायदि जानगारावलाय थांनाय नुवाखै बेबायदिनो जोंनि हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएसना नैबे आनसलिक एबसुजों लोगो नांनानै नैबे जोहोलाव बालिराम गल्ड कापखौ खुंफुंनाय जायो बेवहाय गुबुन गुबुन इभेन्ट्सखौबो जोङो हेफाजाब खालामनाय जायो जेरै बक्सिं बा बेबायदिनो भलिबल आरो बिदिनो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बाहागो लाहैयो नाथाय फुटबलाव जोङो नुनो मोन्दों गोबां प्लेयारफोरा मोजां मोजां जोंनिफ्राय प्लेयार ओंखारलांदों खिन्थु रिजिनेल फिलिंसआ गैया जालांदों जोङो बेखौ रिजिनेल फिलिंसखौ जोङो लाबोनो हानांगोन अब्लासो जोंनि ओनसोलनि मुं आरो बेबायदि हादोरनि मुंखौ जों लाबोनो हागोन नाथाय जुदि कमार्शियेलाव डाइरेक्ट थाङोब्ला जोङो जौगानो हानाय नङा बेखौ नुनो मोन्दों आरो दिनै बेखेवगिरि हिसाबै जोंहा गाहाय आलासि हिसाबै दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि हांख्रायनाय बायदियै दिनैनि बे जागायजेननाय खेलायाव बाहागो लाफैदों जोंनि हांख्रायनाय बायदि जों जोबोद साबायखर बावदों बिथांखौ आरो लोगोसे जोंनि चेयारमेन हिसाबै मानगोनां डेपुटि चिफ बिटिआरनि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनिसिमबो जों साबायखर खावदों बिथाङा इमारजेन्सिनि थाखाय दिनै बेयाव बाहागो लानो हायाखै उननि फारिलाइयाव बिथाङा निस्सय बाहागो लागोन